मा खादों आदा मा खादों दिंखिया खादों बुरै दिंखिया खादों आयो रोंमारबोलै जोंना मुथुआ गान रोजाबो ना आरो हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो आंनि मुथुजों आंजों माने जोंहा मैयाबो गय बिफां गायदोंमोन नालाय ओमफ्राय बे गय बिफांखौहाय जोङो नायनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आङो दुब्लियाव ससे मोनफैनासो आं भिडिअ'खौ माने खालामफैनाय जाबाय आरो ओमफ्रायहाय दा मुथुआ मोनहैबाय बै नै बिदिब्ला जोंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो लोगोफोर दायो आङो थांबाय थादों मुथुआथ' मोनहैखाबाय नालाय ओमफ्राय दायो आङो बैग्रि जाबोदोंमोन ओंखाम जाखांना बैग्रि गोरान आरो ओमफ्राय जा आलु खाबाय ओमफ्राय दा आङो मुथुनिया गय खानसे बिनानै जानोसै आरो मुथुआ जोंना गयबो लानानै फैखादों आंनि थाखाय एनिटाइम बे आंनि थाखाय गय लाखायो आङो गय गैयाबानो जाया मुथु गया लाबोदो आंना गय जानोसै आं नै बेनो गय बिफां गोदान गायनाया बेखिनियानो नै बेनो आरोना नै जोंना मुथुआ नै बेनो बेखिनियानो गया बेयो मैया ओमफ्राय दाख्लि गायनाय बैथिंबो गायदों ओमफ्राय आङो नोंथांमोननो लाखैनो दायो देखायजोबगोन आं दायो गय जाग्रोनोसै नायहाय आं दायोहाय बिनियाव गय बिनानै जानोसै हरदो गया नों जागोन जादो जोंना ससे आयु सिरिबाय नै गयानो बे लुगैखादोंमोन ना ओंखायनो गयाबो सिरिखादों आरो ना नै आं जानोसै मुथुब्रानोसै रा बे गयखौनो जाया आंनि थाखायसो जाग्रा जाबाय बेखौ जाया दा जाहोथाबबाय बे लोगोफोर आं फाथै जाया खिन्थु खालि गय गोजाबानो जायो देखायदो गय बागाना नैबे गोदान गायनायनि लोगोफोर हालेवस्लाबहोनो हायाखिसै ट्रेक्टरजों नैबे गोदान आरो बारायनायनि ओमफ्राय बैथिंजायना फुराना बियो कमप्लिट एकदमबारे दंग' नांहोबाय नै ओरै बेसिम नैबे बेसिम गायनानै आरो मा नै बे इयाव थानाय नुदोंना नैबे बेखौ फाथो बोगोननो ओमफ्राय नैबे बे इयाव थानाय आलिनिया बिसिम गायगोन आरो ना बेनिफ्राय नै बिसिम गैथारामोन 6टा सारिबानो कमप्लिट जासिगोन दे बुंलाय देनां नोंनि गय बागाना माने गय बिफाङा गासैबो गोजौ जाबाय गोजौ जानायनि उनाव फिथाइ मोनबाय होमबानिया नों मा बायना होगोन आंनो बुं मा नांगौ नोंनो दे नोङो मा नांगौ नों आं बुङा नोंनि गोसो दे बुं फार्स्ट बेनि गय फिथाइ थायनानै फैसा मोननायजों आंनो नों मा होगोन बुं आं दा जेबो गैया आरे दा बुंनो हाथ'ब्लाब्रा सेक्रेट ओमफ्राय सेक्रेट नङाब्रा दानो एसे फोरमायना होदो ना बुंदो बुं दानो बुं ओमफ्राय लोगोफ्रा मा बायजानो लुबैयो दे बुंलाय नोङो मा नांगौ आंनो OnePlus मबाइल नांगौ OnePlus मबाइल थाबायग्रा नांगौ आंनो बेग बेबो बुलेटसो नांगौ आंनो बुलेट बेग लागाव OnePlus गंसे ओमफ्राय बुलेट बेग गंसे नांगौ आंनो जागोन दा होनो हागोन ना हाया बुं दा होनो हागोन ना हाया OnePlus नांगौ आंनो दे जागोन दे रायजोफोर गोसोआव लाखा बे गया थायनो थाखाय 5 बोसोरसो नांगोन ना बहा फागोन बे दा दाख्लि गायनाया माबा नांगौब्रा 7-8 बोसोर नांगौ ओमफ्राय बैथ' 2 बोसोरजों थायनोसै बै सिगांना बेसेबाङालासिनोबा आङो आइफनखौनो मोनबो हानाय मा थिग नङा होमबा आइफन लुबैबाय नै आइफननि दामा बेसेबां थाङो लाख थांगोन आरो माबाथ' बे गयावथ' नोङो बेखिनि गयावथ' लाख मोनगोनथ' फार्स्ट गिबि फैसाखौ आंनो आइफन नङाबा OnePlus होगोन आरो बुलेट बाइक होनांगोन बेयावल' नङा गय बागाना न'आवबो दोङो बेजों 10 प्लास खालामनानै आंनो आइफन बुलेट नङाबा OnePlus बेखौ होनांसिगोन ना मोननायालाय आइफना 8थासो फैगोन बे 2 बोसोरनि थाइगोनावहाय नोंनो रेडिमेड लंपेन्ट बायना होगोनब्रा आं 20 थाखा 30 थाखानि देखायदो बे गोदानलै लोगोफोरनि र' आं
बेक केमेरा माबानानै देखायनि बेवहाय थालिर बागान गय बिफां दोङो थालिर सोरबाफोर जानोबा खोन्थाहर मानसिफोरा खावनासो लांगारबाय थायो सिखाव दुनियानि सिखाव दोङो थालिरखौ आं जानो नागिरनो फैयो थालिर बिफांखौनो दाननायसो नुयो नागिरनानै मोना थालिरखौ आं दिनै थालिर 30 थाखा लाना फैनांगौ थालिर जानो थाखाय थालिर 30 रुपिसनि लाना फैनांदों थालिर फिसायानो 30 मामा बेसे लस जायो थालिर बुख्रिबा माने थालिर फिथाइया फाननो थाङोबा बहुद दाम माने जों बायना जानो थांबा बहुद खस्थ'यै बायना जायो खिन्थु सिखावफोरा मानो बुजिया मानो खावना लाङो थांनाय बोसोर नों फैयिनि सिगांथ' बिराद ओरैनो गारग्लुंलायबाय मोननायानो माबायदि ओरैनो मोनग्लुंलायना थायोमोन बेवहाय गासिनो दानफायजोबबावबायसो नैबे देग्लाय खुंजोबसिगोन नैबे गोदान माने आं माने जोंनिया सायानि थाखायसो गायहोखायो आरो ओमफ्राय अमानो होदलाबायबाय आरो थांनाय बोसोरफ्राव बेखौ साया एबारे मानसियानो जासिगोनथ' एबार बे जागोन नै आं जागोन ना नोंसिना मेमा जर्दानखौ बैसिम गायनानै दोनथ'नोसै लोगोफोर आं उन्दुदोंलै लोगोफोर नैबे बारिखौ इन्टारभिउ लागासिनो दं आंखौहाय हाबा जाखांनानै मा माबानो रोंगौ खामानि मावनो रोंगौ आङो जेबो खामानि मावनो रोङा होननानै सानदोंमोन खिन्थु नै गय बिफां गायनायावबो देनजारखा बेखौ गायनायावबो देनजारखा आरो मोसौ गलि बानायदों माथ्र' मोनसेल' खामानि रोङा आरोना मादि बे जों जानानै थांनानै थायो बे मोनसे खामानिखौ बियो रोङा आरोना माने दुब्लियावहाय मोसौखौ लानानै होर हालेवनायखौल' रोङा आं रायजोफोर हालेवनायखौ हले रोंथारनाय नङा एबार बिहावनि न'आव थांबा मा इन्टारभिउ लायो लाजोबथों एकदमबारे कमप्लिट गोरोंजोब खिन्थु हालेवनायखौल' इन्टारभिउ दालाथों आरो दाल गलियाव थांबाथाय नोंखौ ना दाउ लकेल दाउ गोदानायखौ नोंखौ इन्टारभिउ लागोन मिथिबाय नोंनि लकेल दाउ गोदानाया ना उनथिंसो बोरैबा स्रिट होमबाबोथ' जायोथ' दिनै आं फोरोंनायखौ जायो ना दिनै आंसो रोङो लोगोफोर एम्बु बेदरबो जानो लुबैदों खिन्थु फोथाराव दैयानो गैया चिराङाव दैयानो थाया चिरां खरांरां बेनबा माबाया बिखुनजोफ्रा इन्टारभिउ लाहोबावदोंसो आंखौ चिराङाव दैबाना जाबाय थायो माथो चिराङाव नोंसिना दैबाना जायोना जाया होननानै खबर लाहरदोंमोन रायजोफोर आंनि मामाया चिराङाव मैदेर फैयोमोनबाला 1 नाम्बाराव आंखौ हरामोन मैदेर फैयोना फैया सोंहरदोंमोन आंखौ नोंनाव हरामोन ओमफ्रायहाय 2 नाम्बाराव जायोबा दैबाना आरो मामोन दैबाना जायोबाबो बेयाव हरामोन होमबानिया सानना नाय आंखौ नों मोनखायानोमोन ओमफ्राय जोंनाव जायानोबा जायैखाय मोनबाय मोजाङै मोजां हाबाय चिरांबाबो जोंनानो थपखाना थिग दं नोंथां गाज्रि दामोन आरो दस्रा साइडना चिरांनि मानसिफ्रा दस्रा साइड माने जोंनानो ओरै क'क्राझार बेंटल एरियाया टपखा ना बयबो मिथिखायो माने दावराव दावसिबो गैया ओमफ्रायहाय आरो 3 नाम्बारा जाबाय मुस्लिम दंना गैया मुस्लिम मामाया जोंहा सोंखाजोबदोंमोन लोगोफोर आं नोंथांमोनखौ फंसे खोथा बुंनानै दोनखानोसै नोंसोरबो आं बायसा माने हाबा जानायनि सिगां मोजां मोननायखौ सोंखाबानो जाबाय बा न'खराव माने थगायनांगौमोनलां थगायनाय मोनबाथ' नोंखौ नैबेसो मोनथिगौमोन नै मा देखायदों नै जों जा खालामगौमोन आं खुगाखौनो बिदिनो सोंना ला आरोना न'खरफोराव माने बिदिनो बुंथ'ला दे बुंबा दुखु मोनगोन आरोना बुंला आङो सोंबानो जाबाय बिदिनो माने दै दंना गैया बा मोसौ मोसा दंना गैया गय बागान दंना गैया न'फोरा पाका नंगौना नङा बेफोरखौ सोंनानै ला हाबा जानायनि सिगां बेफोरखौ हिनजाव मोजां सोंना लानाया मोजां आरोना बाब्रे आइडिया मोजां जाबाय गारि दंना गैया सोंनानै ला आंनाव सोंदोंमोन गारि दंना गैया आं नोंनाव सोङाखै आरोना खिन्थु सालायनायखौ मिथिखायोमोन आरो आं नोंखौ स्कुटि दङ ना बाइक दङ ना कार दङ बेफोरखौ जेबो मिथिया जास्ट जोंना मोजां मोनलायदों जादों बा बेफोरखौ सोंना सोंसि गैया आरोना नङाबा बाइक दङ नामा नों बेसेबां फरायनाय बेफोरखौ सोंनायानो गैबावोमोन ना सोंनाया माने सोंदों आरोना खनसे सोंदों बेसेबां फरायनाय रोंनाय ओमफ्राय गैलानो जोंना मोजां मोननानै जोंना दैखौजों मैदेर फैनायखौ जोंबा बिराद सोंखादोंलै ना जोंनि मामाया गिखादोंमोन आरोना बे मैदेर फैनाय बेनिफ्राय दैबानाबाथ' आं हरखायामोन बे जायगायाव
जिन्दागि हरामोन जोंहा मामिया आरोना ओमफ्राय मुसलमान दोङो बे बांगाल दावराव दावसि जादों बेखौबो सोंबावदोंसोमोन मा खालामोमोन देलायनो आंखौ हरा होमबा मा खालामगौमोन खावनालाय बिसोरा बे आंखौ मालाय मोनबो जाजानो गिनानै गाबबावलायदोंसोमोन जोंना नङालाय जि मोदो गाबबायना ओमफ्राय जोंहा मामाया खोनासंनो थानोसै आरोना बेनि गाबनायखौ खोनादों रायजो खोनादों नोंगौ गाबदो बियो उनाव मोजाङै खोन्थागोन आं नोंसोर दे लोगोफोर आरो ना बे चिराङाव ना मा ओइथिं देखायलाय नोङो दैबो गैया नाय बेसे आङो ना खांख्राइ जानो लुबैदों आं दिनैखाय बे 1 नाम्बार आं ना जानो लुगैदों नाबो मोनजाया दुब्लियाव नाबो गैया 2 नाम्बाराव जानो लुगैदों खांख्राइ एम्बु आंनि मोजां मोनजाया एम्बुबो मोनजाया खांख्राइबो मोनजाया फोथाराव दैयानो थाया दै थानायबा बेसे मोजांमोन आं फैसिगोनब्रा दैया जोंना आं दा न'आव थांबा ना नैरोजा खांख्राइ गुदुं खन'गोन आं नै बेयाव देखायना भिडिअ खांख्राइ गुदुं थायोना बेबायदिखौ न'आव थांनानै खन'गोन दे नों साथाखौनो फैसिगोनब्रा दैया जोंनिबो सुइस गेट हगारनायनि दे थायोना जोंना नोंसोरनाव ना मोनजायाना सुइस गेट नों बे माबाबासो ना मोनजायो नोंसोरनाव बिसोरनाव ना मोनजाया एसे एनै ना थाखायना जेरावबो ना आयु दाबो फैनाङा ना मोनजाया खांख्राइ मोनजाया बेसे गोथाव मोनजाया न'आवबा आङो नानि बाहायावनो थाखायो न' खाथियाव ना मोनजायो जोंहा नों न'आव थांबा मिथिगोन दा लोगोफोरा न'आव थांबा जोंहानाव ना मोना खांख्राइ मोनो मा दङ नोंसोर देखायजोबगोन दे मोनजाया बायना जानो होनबा मोनजाया आं दाखालि जा ना फिसा जानो लुगैनानै बेंथलाव बायनो थांबाय ना फिसाखौनो मोनजायाखैबो बायनोबो मोनासै आं नुवाखै नामा ससे ना फिसाखौ महरखौनो नुवाखै आं जि जानो लुगैदों ना आं दाबो ना फिसा नों होफैनो हागोन ना हाया माने लाबोबाथाय थोलायखाब्रा ओरै गासिन मा आङो ना बेफार जानोसै नामा बेंथलनि हायोबा जादो साइकेल गंसे बायना हो दा स्कुटि दं स्कुटिजों स्कुटि नालाय आङो साइकेल सानफ्रोमबो थाव सोनांगोन साइकेलबालाय एसे फैसायाबो बासायगोन ना साइकेला फामोबानो खारो आरो बाथिबा 10 थाखा 15 थाखायावथ' सोलिगोन ना नङा होमबा लोगोफोर जोङो दायो माने बारिनिफ्राय थांफिननोसै आरो ओमफ्राय दिंखिया जानो लुगैदोंनो आंना मुथुआ ओमफ्राय दिंखिया खानोसै आरो ना जाया गोबावबो जाबाय नालाय आइ मुथु जों दिंखियाखौ खनसेल' जाखादोंमोन ना न'आवनो खादोंमोन दा ना ओमफ्राय दायो जोङो खानोसै आरो ना मुथुआ खासिगोन दिंखियाखौ नै लोगोफोर आंना मुथुआ दिंखिया खादों मा खादों आदा मा खादों आयै रोंमारो बे जोंना मुथुआ गान रोजाबो ना खा मोजां गोसो होना खा सोर एवगोन जागोन दे जागोन नै इदिबो दङ नै मुथु थिफै बेयाव ओंखारदोब्रा आं खाया आं केमेरामेन नालाय नोंनि गुवारबाबा आं नै निजों बोखाना होगोन ना नै बेखौ बोखागोनथ' नै जाहा मुथुआ दिंखिया बिराद मावथि जेबो मोनसे खामानिखौ ना थिनस्लाबनोबो गोनां जाया आंनो गय लाबोना होयो दै लाबोना होयो मायबा मोनसे जानो होनबाबो जल्दि लाबोना होयो आरो गाव हारसिंथ' जेरावबो थांखाया ओमफ्राय ना जि मोजां मोनो आं आंबो बे दसे गैयाबानो थानो हाया आरोना बिराद हेल्प होयो आरोना आंखौ जिखुनु खामानियावनो बेबायदि खामानि आरोना फिसाइफोरा हिनजावफोरखौ अनग्रा नै आब'नि फिसाजोआ मोसौ लांनो फैदों आरोना लाबो लोगोफोर जोंहा मुथुआ दिंखिया खायैखाय बेसेबांबा बुरजा मोनबाय नै दानियावनो लानोसै आरोना उपाय गैला जोङो जेबो लाग्राबो लाना फैयाखैमोन नालाय ओइ थुदो ना आं बिराद खिनो ओंखारबाय आं खियालै हाग्रा बारियाव मोनाबायबो आरोना लोगोफोर दा एसे बोरैबा नुदोंसै नै ओमफ्राय नोंथांमोननो आङो मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरो ओमफ्राय दाख्लैथ' जोंना एप्रिलनि 1
तारिखआव हाबाया जानानै थांबायना ओमफ्राय आं मोनसे पस्ट होदोंमोन ना बेयावहाय आङो जोंनि हाबानि गोदान भिडिअ फैगासिनो होननानै मानो होनब्ला जाय मानसिया भिडिअ एडिटिं खालामदोंना बे मानसिया सम मोनाखैनो आं दहायो मेसेज खालामहरदोंमोन जोंहा दादाखौ आरो केमेरामेनखौ ओमफ्राय बियो गाबोन माने बेलासिफोर फैनानै होफैगोन होननानै बुंदों आरो नोंथांमोना जोंनि हाबानि भिडिअखौ थाबैनो नुनो मोनसिगोन बियो गाबोन जुदि होफैबा आरोना आं गाबोननो लानानै फैनो होदों बेखौ दा आङो दिनैनो फैनो होदोंमोन खिन्थु दिनै सम गैयानो जोंना दादाया ओमफ्राय गाबोन फैथारनायनि खोथा बुंदों गिर्जा जोबनानै आरो नुसिगोन नोंथांमोना नायनानै बयबो सापर्ट खालामबानो जाबाय जोंखौ आरो जेसे हायो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो आरो जोंनि भिडिअखौ माने जाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो आरो थाबैनो 1K खालामना हो बर'जों बर' बयबो सापर्ट थालायनांगौ आरो ना होमबासो डेभेलप जायो नंगौना नङा मुथु नंगौना फैद' जाबाय थांसै ना होमब्ला जों मुथु दिनैनि भिडिअखौ जों बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा जोंखौ दाथ' गोदान भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन माने जोंना दा मोनसे हाबानि भिडिअ दोङो हाबानि भिडिअखौ होखांनायनि उनाव नेक्स्ट भिडिअ जोंखौ लोगो मोनफिनगोन आरोना दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जाबाय बाय बाय लोगोफोर मुथु बाय बाय